I.B.Gospel मिनिस्ट्रियाव दिनै खनसेबाव बरायनानै लाबाय लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आंबो दिनै मोजाङैनो दं इसोरनि अननायाव आरो जों बेबायदिनो इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जों प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ बाख्नायबाय थानो खुलुमबाय थानो हाथों जों I.B.Gospel मिनिस्ट्रिनि गेजेरजों इसोरनि गोथां बाथ्रा एबा बाइबेल शास्त्र सोलोंगासिनो दङ बेनिखायनो जोङो बाइबेल शास्त्र सोलोंबाय थानायाव जों बयखौबो इसोरा आशीर्बाद होफ्लायबाय थाथों आरो बे आशीर्बादखौ लानानैनो जोङो बे बुहुमाव बयबो मोजाङै थांनानै थाबाय थानो हाथों जोङो दिनै सोलोंबावनि गोदो मानसिया बेसेबां बोसोर जोरदोंमोन आरो दायो मानसिया बेसेबां गोबाव जोरो एबा बेसेबां बोसोरसिम मानसिया थांनानै थायो जों बिनि बागै बाइबेलनि शास्त्रनि गेजेरजों जोङो एसे सोलोंनि बेनिखायनो नोंथांमोनखौ भिडिअखौ स्किप खालामाजासे जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय गोथार बाइबेलनि बोसोन बिजाबनि 19 बालाब 7 सिरियाव बेबायदि बुंदों इसोरनि आयेनफोरखौ फालिदो नोङो गोबावसिन जोरगोन नङाब्ला नोङो थैगोन होननानै बुंदों शास्त्रआ इसोरनिफ्राय फैनाय आरो बे शास्त्रआव लिरजानाय माखासे इसोरनि जे हुकुमफोरखौ इसोरनि आयेनफोरखौ फालिनो होदों आरो बे इसोरनि आयेनखौ फालियोब्ला इसोरखौनो मानिनाय जायो आरो बे इसोरनि आयेनफोरखौ फालिनायजों मानसिया गोबाव जोरगोन होननानै बे बाइबेलाव रोखायै बुंदों बोसोन बिजाबनि 19 बालाबनि 7 सिरियाव नोहआ सासे जोबोद धोरोमिया सुबुंमोन बियो इसोरनि नुनायाव धोरोमिया होननानै सानजानाय इसोरजोंनो धोरोमिया होननानै सानजानाय सासे सुबुंमोन इसोरनि हुकुमफोरखौ इसोरनि बोसोनफोरखौ बियो फालिनायमोन बिनिखायनो बियो इसोरजों धोरोमिया सानजादोंमोन बे इसोरजों धोरोमिया सानजानाय बे सासे मानसि नोहआ बियो बे बुहुमाव 950 बोसोर थांनानै थादोंमोन बेखौ जोङो गोथार बाइबेलाव जागायजेननायनि 9 बालाबनि 29 सिरिखौ फरायब्लाथाय मोननो हायो जों खनसे फरायनानै नायनि बे बुंदों जे अब्ला नोहआ गासै 950 बोसोर जोरनानै थैदों जों मोननो हाबाय जे 950 बोसोर जोरनानैसो नोहआ थैदों सोरबा बे बाथ्राखौ जोंनि खुगाजों खुगा रायज्लायनायाव बुङोब्ला जे नोहनि सासे मानसि दंमोन बियो 950 बोसोर जोरदोंलै होननानै बुङोब्ला बे मानसिया बुंग्रा मानसिखौ जे आब्रा जाम्बा मानसि नोङो होननानै बुंगोन नाथाय थारैनो बियो नंगौ जे बाइबेल शास्त्रआ जोंनो फोरोंदों जे आरो जोंनो खिन्थादों जे बियो थारैनो नंगौ बियो 950 बोसोर जोरनानैसो थैदों सोमोनांथाव बाथ्रा 950 बोसोर जोरनाया दानि मुगानि मानसिफोरनि थाखाय नाथाय गोदोनि समाव 950 बोसोर बेबायदिनो गुबुन गोदोनि मानसिफोराबो बेबायदिनो गोबाव 700 800 600 बेबायदि बोसोर जोरनानै थैनाय जोङो बाइबेलाव गोबां नुनो मोनो आंनि लोगो नोंथांमोन जे बिसोरो मानो बेबायदि जोरदोंमोन बिसिनि बेबायदि गोबाव बोसोर जोरनायनि गुदियावनो दङ जे इसोरनि अननाय जे इसोरा बिसोरखौ अनदोंमोन अननायनिबो खारन दङ जे इसोरो बे मानसिफोरा इसोरखौ जोबोद मानियोमोन नोहखौ इसोरा सासे धोरोमिया नुदोंमोन नाथाय नोहनि अनगायै बे नोहनि मुगायाव जेरावबो धोरोमिया गैयामोन बेनिखायनो नोहखौ बासायनो थाखाय इसोरा प्लान लादोंमोन मानिफ्राय जे दैबाना आरो गुबुन फारसेखै जे इसोर मानियै मानसिफोरखौ इसोरजों खाथि सोमोन्दो गैयै मानसिफोरखौ दैबानाजों फोजोबस्रांनो थाखाय इसोरा थांखि लादोंमोन नाथाय इसोरा नोहखौ धोरोमिया नुनायलाय नोह आरो नोहनि न'खरखौ बासायनो थाखाय बे दैबानानिफ्राय बासायनो थाखाय बिहा टारगेट थांखि दङमोन बेनिखायनो नोहखौ बियो बुंदोंमोन जे नोङो नाव दानदो आरो बे नावजोंनो नोंखौ आरो नोंनि न'खरखौ नोंनि जिब जुनार गासैखौबो नोङो बासायदो होननानै नोहखौ बुंदोंमोन नोहआ थारैनो इसोरनि बाथ्राखौ मानिग्राखाय बियो नावखौ दानदों नावखौ दाननानै जेब्ला दैबानाया फैयो अब्ला बियो दैबानानिफ्राय बासायजानायखौ मोननो हादों आंनि लोगो नोंथांमोन जे आङो सिगाङाव मोनसे बाइबेल सिरि फरायथिनानै नोंथांमोन खोनासंहोबाय जे इसोरनि हुकुमफोरखौ फालिदो
इसोरनि आयेनखौ फालिदो नोंसोरो गोबाव जोरगोन होननानै बाइबेलाव जे फरायनाय नोंथांमोना खोनाबोखाबाय। बेबायदिनो जोंबो दाबो इसोरनि बाथ्राखौ जोङो इसोरनि हुकुमफोरखौ जोङो मानिनानै सोलियोब्ला इसोरनि आयेनखौ जोङो फालियोब्ला जोङो थारैनो गोबाव जोरगोन। माबायदि गोबाव जोरगोन जे जि टार्म्सखौ जोंनो इसोरा हरदों जोंनि जिउनि टार्म्स जे जेसेबां गोलाव सम आयु इसोरा जोंनो हरदों बेखिनि गोलाव समखौ जोङो थारैनो जोरगोन। नाथाय जुदि नोंथाङा मानियाब्ला इसोरनि आयेनखौ फालियाब्ला नोंथाङा नोंथांनि टार्म्ससिमबो जोरनाय नङा, नोंथाङा नोंथांनि टार्म्सखिनिखौबो जोरनाय नङा, नोंथाङा नोंथांनि जिखिनि आयु दं बेखिनिखौबो जोरनाय नङा, नाथाय सा ससेयावनो थैनांगोन। आंबो जुदि इसोरनि बोसोनखौ फालिनो हायाब्ला इसोरनि आयेनखौ मानिनो हायाब्ला आंबो सा ससेयावनो थैनांगोन, आंनि आयुसिमखौ आङो मोनजालांनाय नङा। बेनिखायनो बुंदों जाहैबाय जे इसोरनि आयेनखौ फालिदो नोंसोर गोबाव जोरगोन होननानै बुंदों। नहआ इसोरनि नुनायाव धोरोमियाखाय इसोरजों धोरोमिया नुजानायखाय बियो गोबाव बोसोर जोरनो हादों आरो जोरदों। नैबे दानि मुगायाव मानसिफ्रा गोबाव बोसोर जोरा, सोरबा 120 इयार्स जोरो मेक्सिमाम। बेबो सासे सानै सुबुङा, गोबां मानसिफोरनि गेजेराव सासे सानै सुबुङा 120 इयार्सफोर जोरो। बेनि अनगायै जे ओरै सिङावसो जोरो मानसिया 60, 70, 80, 90 इयार्स बेबायदि जोरो मानसिया, बेनि सायाव थांला। खोब जोरो 120 इयार्स। बयनिख्रुइ बांसिन जोरनाय दानि मुगानि मानसि बेयो जाहैबाय 120 इयार्स जोरो। खम जोरनायनि जाहोना जाहैबाय जे जोङो बाइबेलाव नायबा मोननो हायो जे बेखौ इसोरानो खमायनानै होफिनदों मानसिनि आयुखौ। इसोरानो मानसिनि आयुखौ खमायनानै होदों। जोङो जागायजेननायनि 6 बालाबनि 3 सिरियाव फरायब्लाथाय बेखौ मोननो हायो। जाहोना जाहैबाय मानसिया इसोरनिफ्राय गोबां गोजानाव जाबाय, इसोरनि सास्त्र मानिला, इसोरनि गोथार बिजाबाव लिरजानाय बाथ्राफोरखौ मानिला, इसोरनि हुकुमफोरखौ मानिला। गोबांनि गेजेराव साफा सानैल' मानियो। बेनिखायनो इसोर आरो मानसिनि गेजेराव गोबां गोजान फाग थाबाय, माने इसोरजों मानसिजों गोबां गोजान जाबाय। बेनिखायनो मानसिनि आयुआ खमायलांबाय, मानोना मानसिया इसोरनि बाथ्राखौ एबा इसोरनि हुकुमफोरखौ मानिनानै सोलिनो हाला। बेनिखायनो मानसिनि गेजेराव फाबा बांबोबाय, बेनिखायनो जोंनि आयुआबो लासै लासै खमायलांबाय थाबाय। आरो बे मानसिनि आयुखौ खमायनानै होनायाबो बे इसोरानो। बेखौ जोङो गोथार बाइबेलाव 6 बालाब 3 सिरियाव फरायब्लाथाय मोननो हायो, जागायजेननायनि 6 बालाब 3 सिरियाव। लोगो नोंथांमोन, जोङो दिनैहाय सावरायबाय गोदोनि मानसिया बेसे जोरोमोन। बेखौ जोङो नहनि एगजामपोल लानानै जोङो सावरायबाय जे नहआ 950 इयार्स जोरदोंमोन। आरो दानि मानसिफ्रा बेसेबां जोरो, जे दानि मानसिफ्रा मेक्सिमाम बोसोर जोरदों होनब्लाथाय 120 इयार्स जोरो। आरो बिनि सिङावसो मानसिया जोरो। जोङो बेखौ दिनै सावरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो, शेयार खालामनानै हो गुबुनाबो मिथि मोननाय बायदि। आरो आंनि चेनेलखौ नोंथाङा दिनैसो नुसनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा बयनिबो सिगां नुनो मोननाय बायदि। जों बयनिबो सायाव इसोरा रोजा रोजा आशीर्बाद होफ्लायथोंसै। आमेन। खुलुमबाय।